खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 आगस्ट 2023 बाराय जेबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिश्वनाथ पुलिसा गोख्रों सुग्रोमनानै आयेननि बेरेखा लाबोनाय 1,35 लाख रांनि जौ हमदों आरो बेफोर जौफोरखौ अरुणाचलनिफ्राय मणिपुर फारसे लांनो नागिरदोंमोन नाथाय लांनो हायासै। बे समावनो बिहालियाव हमजादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय नुर हुसैन 32 बोसोर बैसोनि, कृष्णा दास 33 बोसोर बैसोनि, राजेश दास 39 बोसोर बैसोनि आरो रातुल दास 38 बोसोर बैसोनि। झारखंडनि रांची जिल्लानि सिङाव थानाय पिस्का गामियाव जावनानै दोननाय दैखरनि वालआ हरखाबै बायना गोलैसिननायाव 7 सुबुङा अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। लामा गेजेराव जिनाहारि खालामनो नाजादोंमोन नाथाय हास्लाबासै। पुलिसजों होसोजादों आरो सासे हमथाना लाखिजादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गणेशगुरी ओनसोलनि बीके टावारनि साखाथियाव सासे सिख्लाखौ सानैसो सेंग्राफोरनि हानजाया जिनाहारि खालामनो थाखाय जर-जलुम खालामनो नाजादोंमोन। जेब्ला सिख्लाया गावनि स्कुटिजों थांगासिनो दंमोन अब्लानो बिसोर सिख्लाखौ लाखिनानै बे जाथायखौ खालामनो नाजादोंमोन। उनाव जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव फैनायाव सेंग्राफोरा पुलिसखौ नुनानै खारखोमा लांदों नाथाय बिसोरनि गेजेराव सासे सेंग्राया पुलिसजों हमथाना लाखिजादों आरो बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै गुबुन दायनिगिरिफोरखौबो हमनो थाखाय नायबिजिरनाय जादों। हमजानाय सेंग्रानि मुङा जाबाय ध्रुबज्योति दास। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मारियानि ओनसोलनि गिबनाव सासे बैसो जानाय आइजोआ थाबायलांबाय थानाय समाव गंसे खारबाय थानाय रेलगारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय सनियार कर्मकार 55 बोसोर बैसोनि। एबसु आफादनि बारग' मावथि आरो एजिपि हानजानि बारग' दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बिपिएफ हानजायाव जइन जाबाय। बिथाङा हाग्रा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव बिपिएफ हानजायाव जइन जादों। बिथाङा बिपिएफ हानजायाव जइन जानानै मा बुंखो बेखौ खोनासं आरो बिथाङा मानि थाखाय जइन जादों बेखौ मिथिगोन। अब्ला नोंथांमोना खोनासंदो। बिपिएफ राजखान्थि दोलोनि सिडब्लिउसि दिनै बिजिनियाव जादोंमोन। मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारी पानिरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन। जों फैनानै दिनै बिपिएफ दोलो राजखान्थि दोलोआव जइन जाफैदों। जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों बादि फिसा मानसिखौ बिपिएफ दोलोआव खाबु होनायनि थाखाय, खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जोंखौ बिपिएफ फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जादों। बिएलटिनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय। नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10टा सिख शेड्युल दङ। मिज'रामाव 3 सिख शेड्युल, मेघालयआव 3 सिख शेड्युल, त्रिपुरायाव मोनसे सिख शेड्युल, आसामाव 3 बिटिसिखौ लानानै सिख शेड्युल। बयनिफ्राय इयुनाव एग्रिमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय बिटिसि। बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया 8 शेड्युलाव रिकगनाइज मोनदों। बिटिसि एकर्डनि उनाव जोंहा 6 शेड्युल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों। नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जि बिटिसि बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रिमेन्ट जादों। अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट जादों। गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभारसिटि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभारसिटि गैयामोन। लवार आसामाव बिटिसि एकर्डनि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनदों जायनाखि जोङो बिटिसि एकर्डनि उनाव मोनदों। दा बेफोर मोनसे उदाहरन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जाथिया 6 शेड्युल मोनदों। अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभेलपमेन्ट जादों। उदाहरन हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव 6 शेड्युल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव। आरो बयनिफ्राय उनाव एग्रिमेन्ट जादोंब्लाबो बयनिफ्राय फास्टेस्ट डेभेलपमेन्ट जादों। दिनै मा होनो मिज'रामाव 3 सिख शेड्युल दङ। सांमाफोरनि थाखाय, माराफोरनि थाखाय, लाइफोरनि थाखाय बिथांमोना बिटिसिआव नायनो फैयो बोरै डेभेलपमेन्ट जादों। त्रिपुराया जोंनिफ्राय सिगां 6 शेड्युल मोनदों अब्लाबो जोंनाव नायनो थाखाय फैयो। कार्बि आंलं आरो डिमा हासावआ बिराद सिगांनो 6 शेड्युल मोनदों नाथाय बिटिसिखौ बिथांमोना नाहरबाय थायो। मेघालयआव 3 सिख शेड्युल दङ।
गार' खासि आरो जयन्तियाफोरनि थाखाय नाथाय बिथांमोना बिटिसिखौ अराय नाहरबाय थादों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि बिटिसि 2003 मायथाइ बयनिफ्राय इयुनाव एकर्ड जादों नाथाय बयनिफ्राय फार्स्ट डेभेलपमेन्ट जादों दा ओंखायनो मानसिफ्रा जोंनि सुबुं हारिफ्रा बेखौ फोथायनाय दङ फिन आरोबाव रायजो राजानि मददजों फैबाय थानाय बिसायख'थिफोराव हाग्रामा महिलारि सारानो देरहाफिननानै रायजो राजानि अननायाव इसोरनि अननायाव आरो जेरैबायदि फार्स्ट मोनसे डेभेलपमेन्टआव थांबाय थादोंमोन एडुकेसन सेक्टराव होन टुरिजम सेक्टराव होन साख्रि बाख्रि होनायनि खोथायाव होन बा राव हारिमु थुनलाइ बा बिटिसि ओनसोलाव जाय जों गुबुन गुबुन हारिफोरा बिदा फंबाय हिसाबै मिलायनानै थानाय जि मोनसे अनलायनाय सोमोन्दो जे मोनसे डेभेलपमेन्ट आरो आसामनि गुबुन गुबुन हारिफोरा बा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन हारिफोरा बा भारतनि गुबुन गुबुन खनलाफोरा बिटिसि एकर्डनि उनावनो बर' हारिखौ सिनायथि मोनसे मोनदों दा ओंखायनो बे डेभेलपमेन्टआ फैफिनगोन होनना जों सानो आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जों बादि फिसा मानसिखौ अर्जुन जा जों जा जाय जोंनि फंबाय जोंनो ज'नो दिनै फैबाय जोंखौ खाबु होनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरि जाय बिथांमोनहा दुखु सुखु समावबो बे पार्टिखौ दैदेनबोबाय रायजो राजाजों थाबाय बिथांमोनाबो जोंखौ बोजबनानै लागोन आरो जों ज' आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावनानै बे ओनसोलनि जाय दिनै BA पास MA पास साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय प्रब्लेमखौ जों सल्युसन खालामना होनो हागोन जाय फोरोंगिरि जोंखौ फोरोंबाय 15-20 बोसोर मास्टार मावनानै भेन्सार स्कुलाव मावगासिनो बेफोर जेंनाया जोबगोन बेखौ जों सानो जोंनि राव हारिमु थुनलाइ बा गुबुन गुबुन हारिफोरजों बिदा फंबाय जे हाजार बसोर जों बाव बिदा फंबाय हिसाबै रायजो जानो नांगोन बेफोर अनलायनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननायावनो जादोंमोन आरो फिन खनसेबाव बे फैफिनगोन बे आबहावाया फैफिनगोन अनलायनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन सेंग्रा सिख्लानि जेंनाखौ साननाय दैदेनगिरिया बे फैफिनगोन आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि दुखु सुखुखौ बुजिनो हानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फैफिनगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय इसोराल' जोंखौ अनथों समाजनि खामानि मावनो हाथों गोरिब दुखियानि खामानि मावनो हाथों सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि खामानि मावनो हाथों गुबुन गुबुन हारि माहारिनि जे हिउमेन बिंनि मोजां जे इसोरा जोंखौ बुंलांनाय महात्मा गान्धीया जोंखौ जि बुंलांनाय बेखौ जोङो जाहाथे मावनो हाथों बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय साफ्रोमनिसिम साबायखर बावबाय बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय गोजोन्थों बिटिआरनि सिमा बारायनाय बिटिआरनि सिमाया गहपुरसिम जानांगौनि थाखाय अरुणाचल प्रदेश सोरखारजों गोबां सावरायनो गोनां खोथा दं होननानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव बुंथिदों लोगोसे बिथाङा तामुलपुर आरो गरेस्वर पुलिस बादानि बिजिरनाया बोस्लायनायखौ बिनि सायावबो खोथा बुखिदों बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो এইটো গৰেশ্বৰৰ কোনোবা এজন মানুহে দিছিলে হ'ব পাৰে তেখেতসকলে মছলপুৰত আহিবলৈ প্ৰায় 3খন গাড়ী চেঞ্জ কৰিব লাগে সেইকাৰণে কোনোবা দিছিলে চাগে এইটো লৈ পেলাই মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিম रावबो लुबैया आंनि गामिया आंनि लुबैनाय बायदि समस्थियाव थाथों बेखौ लुबैयो दा बेनिखायनो माखासे थागोन नाथाय बिनि गेजेरजोंनो जोङो जि मोजां बेखौसो मावलांनांगोन आरो इलेक्शन कमिसनखौ थांनानै नारसिननानै खामानि मावनो हाया बिथांमोना सानै हयै माबा मोनसे बानायदों बेखौ जोंनि जि अजद जोंनि जि आपत्ति बेखौ जों अरायसम होबाय थागोन आरो 2026 आव जिहेतु डिलिमिटेसन जाफिनगोन बै समाव जोङो मोजां खाबु लानो नाजागोन जे जोंनि बायदि जाहाथे लकसभा एसेम्ब्लि गासैखौबो जों बानायना लानो हायो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि